गामिनि बिमल गयारिनि बिजि माने जोंहा जोंनि दुब्लियाव खोथिया फोनो हाजिरा हमदोंमोन नालाय ओमफ्राय आंनि फिसाला दिदोमजों आं सासे हाजिरा लानानै हरदों आरो ओमफ्राय दानिया अखायाथ' हाबायना बज' फैगासिनो आरो बे अखा हाफुनाय समावनो आंनि फिसालायाबो फैदों ओमफ्राय दानिया बे गयबारिनि बेंगा बसुमतारियाबो हाजिरामोन नालाय दा बे बिथाङा आंनि फिसालाफोरखौ बादा हैनो थांदोंमोन आरो ओमफ्राय बेहायनो गावहा बे बज'जों तৎक्षनात जाब्रबथाय जानानै गावनि आगोमा जिउआ गोमालांबाय आरो जायगायावनो गोमालांबाय माने आंनि दुब्लिखौबो मोनाखै ओमफ्राय बे गावसिनि गामि उपेननि ना मा होनोमोनलाय उपेननि हायाव बियो गोलैनानै थादों आरो बज' गावनानै बिनि थाखायनो दा जोंबो हथात सानस्लाबनो हायासै बुजिस'नो हायासै जोंनावबो माखासे आफाद थाबाय आरो आंनि न'खरनि गायनाय फुनायनि खेथि बोसोरै मावग्रामोन ना बे गथ'आ बिनि थाखायनो आं बिराद आंहाबो हाजासे दुखु मोननाय थाबाय मावै बिराद फिसाफोरखौ फोरोंबोबाय सानफ्रामबो हाजिरा मावबा हाजिरा मोनाबानो गोदाव सोराव जायोमोन मोनबानो मावो आं दा फिसाफोरखौ फोरोंनो थाखाय आं सरखारनिफ्राय माबा मोनसे मोनबा हामगौ सानदों फिसाफ्रा साथाम आंना आं दा गोदाव सोराव माजों मा खालामनो माजों फिसिनो आंनि फिसाजोआ मेट्रिक पास जाबाय आरो फिसालाया एबार मेट्रिक होदों रिजाल्ट मोननो बावला दा बेखायनो आं माजों फोरोंबावनो गथ'फोरखौलाय बेखायनो आं दा सरखारनिफ्राय माबा मोनसे मोनबा हामगौ सानदों लुबैदों। जोंनि एकदम बासबारि गयबारि गामिनि सासे खेथियक जोंहा बेंगा बसुमतारि बिथाङा जि खेथि फोथाराव माइ खोथिया फोनो थांनाय मोनसे माबा दंमोन सासे मानसि न'खराव खोथिया फोनो थांदोंमोन बेखौ बे बज' फैगोन बा अन्थाइ माबा अखा खोरोमनायखौ नुनानै बिथाङा बै खोथिया फोनो फैनाय सानै गथ'फोरखौ बादा होनो थांदोंमोन बे बादा होनो थांनाय समावनो बियो फटकरि दुब्लि ससेयाव सहैनायावनो गावहासो गोजौनि बजरजों गावख्लायजानानै जायगायावनो फोरलाब खांग्रानानै थादों आरो बादा होनो थांदोंमोन बियो बे समावनो गावहानो बैसोरखौ लोगो मोनैनि सिगां दुब्लि गेजेराव गावहानो गावख्लायजानानै फोरदा खांग्रानानै थादों आरो बेंगा बसुमतारि बेयो 43 बा 42 बिनि दा न'आव बिहा सासे अनजालि बिजि थालांबाय आरो बिनि आंगो फिसाजो सानै फिसा हौवा साथाम फिसा थालांबाय डिपार्टमेन्टनिफ्राय बर' बाजार आइसि सारा फैबाय बेहाय गासिबो न'खराव डिटेल्स माबाखौ सोंनाय लाजोब्बाय सारा रिपर्टखौ दिखांना लाबाय मोजाङै मोजां दा पस्टमर्टम रिपर्टनि थाखाय सार माबाया आइसिआ जोंहा एम्बुलेन्स गारि बिहरबाय एम्बुलेन्स गारियाव जों दा रायजो राजाया पस्टमर्टमनि थाखाय बिनि गोथै सहखौ हरनाय जासिगोन काजलगाव लांनायनि खोथा होदों सारा दासिमबो न'आव दं नै